थांनो ओंखारबाय बे सासे मानसियानो बिराद गोबाव खालामदों आरोना ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम उखैनानै हामथारला ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरो नै गारियानो थाब मोनाखै इसिनि गामियाव फैथारथारा दै गारि मोननो नागिरा खथ' मोजां गावानो लेट खालामदों थांबाय थानोसै गारियानो मोजां नंथारा हेलौ गाइस गिबियावनो नोंथांमोनखौ आंनि गोसो गोरबोनिफ्राय खुलुमहरनाय आरो जासिहरनाय थालायबाय आरो चेनेलाव सोरबाफोर गोदानबा साबस्क्राइब खालामनानै गालांदो ओमफ्राय नै आङो दा देलाय मालाय हाबा जानो थांनो ओंखारदों आरोना हाबा दं जोंना आं जि बेलथायदोंमोन ओइ जि आथुर जागासिनो बिसोरो गथ' सानै दङ नै देलाय मालाय देलायखांबाय आङो माने लोगोफोरा जाथ'वाखै ओमफ्राय दा ओंखारखाबाय ओंखारना रेडि जानानै थाखायाबा दा लेंहरबानो होमबासो थांनो हागोन ओइ नैयाव मानसि सानैया बिराद हाल्ला जागासिनो आरो फैलाय नायनि नोंसोरखौ नैयो थाङा आरो माला थाङो मिथिया आं दिनै लिपस्टिक फोनदाखौ दिनदों लिपस्टिक फोनथाराबाथाय बोरैबा दाउलुद खिथु बायदि नुयो लिपस्टिक फोनबा खुगाखौनो एसे बोरैबा नुलायो बोरैबा नुबानो एसे बेलेग नुलायदो आदि पाप्पिया आं आरो बासोयो आरोना फोननो ओमफ्राय फोनबाय होमबाबो ओमफ्राय ओंखारना थाखाबाय माला फैगोनथाय नायनोसै आसुगुराव आल्था फोननो र' बावदोंसो आङो आल्था फोनना लानि देलायनांगोन ना नै बे मानसिफोरा जिराद थांनो आथुर जागासिनो नै आं आल्था फोननो लाबाय ओमफ्राय बिदि खुलिना दोनबाय मोजां जागोन ओमफ्राय नै बेबो सासे बिराद आथुरखा नै माबा फालि लायोनो हर आं फोनग्रोनोसै नाय लोगोफोर फोनखांबाय एसे साइज नुबाय दा ओमफ्राय आथिङावबो नै फोनखांबाय ओमफ्राय नै लोगोफोर बे फारसे आंना आसि बिमाया खना बारिबाय थायो आरोना ओमफ्राय बे खना बारिनाया माने हामाखै ना गोरैनानै खर' बायदि नुग्रा जालायलांबाय ओमफ्राय बिनि मुलिखौ सोरबा खोन्थानो हायोबा खोन्थाहर आं फोनगोन आरो माने हामा आंना दैज्लां मेसें जाबाय थायो एखे मानो हामाथाय मेसेङावबो हामनो रोंखाया जोंहा थांनो ओंखारबाय बे सासे मानसियानो बिराद गोबाव खालामदों आरोना ओंखाम उखैजोब्बाय ओंखाम उखैनानै हामथारला ओमफ्राय दा थांबाय थानोसै आरो नै गारियानो थाब मोनाखै इसिनि गामियाव फैथारथारा दै गारि मोननो नागिरा खथ' मोजां गावानो लेट खालामदों थांबाय थानोसै गारियानो मोजां नंथारा दा हाबायाव मोनफैबाय आङो नायदो थाकिम नै लोगोफोर दा दामनाय देनाय एसे सोलिगासिनो नोंथांमोननोबो एसे देखायना होनोसै आङो माबायदि दामदों दा जाखांना थांगासिनो न'आव जोङो थाबायनायखौसो